सिनायथाराखैबा नैलै आबै बेनो नायलाय आबै बे आंजों माथो फट' लादोंलै आयु ओमफ्राय आंलाय माथो बुंबावनो दालाय माथो सोरि बिहामजो आबा सोरांमोनहाथ' जेबो दाबुंथ'सो होनदोंमोन हा माब्रैथो मोनखो बेलाय औ आबौ बियो हाथरखि आबै नामखौथ' आंबो मिथिबाय र' बेखौनो मिथिनो लुगैनानै फैदों आङो नोंसिनावबो लोगो मोनासै माथो आबौ नों नोंनि माखासे समनि बाथ्राफोरखौ बावगारबाय नाथाय माबोरै आबै आंथ' नोंखौ गोसोआव दं माथो आंखौथ' गोसोआव दंहाय आबौ नाथाय नों मिथियो नामा आबै बेयो आंथ' बेखौ नुफेराखैमोन होमबा आंजों मारै फट'आव थाखो बे आरो बेबो नोंसिनि न'आवनो आं जोबोद मिथिनो हांखुर जादों आबै आइयाथ' खिन्थाखानाय नङा आं मिथिखायो नोंसिनाव लाथारदों बे फट'खौ सोर बे आबै सोर बेथ' आबौ थांबायहाय थांबाय ओइ आबै आं मानोबा बेखौ सिनायखानाय मोनदोंलै हा नोंनिनोथ' हाथरखिमोन आबौ नोंनि मोजां मोननाय मा बुंखो नों आबै आबौ हा बेफोरखौलाय मानो सोंदों नों ओमफ्रायो आं जेबो गोसोआवनो गैलालै आबै आं माला बिदि फट' लालाय आं जेबोखौनो मिन्थियासै ना जानायाथ' मा जादों आंलाय माखासे खोथाखौ गोसोखांबाबो हायासै आङो माबा आबौ माबा बुंबावनो आङो नै नों जे दा हा एक्सटेन्ड जायाखैमोन होनबा आबौ हा बेवहायनो नोङो जानानै थांनाय समफोरनि माखासे बाथ्राफोरखौ बावगारबायनो मा होनखो नों आबै नंगौहाय आबौ बेनो सैथो नाथाय आं बेबायदि मा बाथ्रा बावगारदों आं माने मारैथो बिदि जाखो आंलाय हा नोंबो एसेबो गोसोआव गैया आबौ आंथ' जेबोखौनो साननो हायासै आबै आंनि जिउआव मा जालांखो आं माथो जेबोखौनो गोसोआव फैयासै मारै बिदि जानो मोनखो आंलाय नै आबौ नों बांद्राय जरदा खालाम होनबाबो दे मारैथो बिदि बावजोबखो आंलाय आबै सोरनिबा नोजोर नांखो आबौ ओइ आबै नों बेखौल' खिन्थालाय बै सिख्लाया सोरमोन ओमफ्राय मा आं बेखौ सिनायोना औ आबौ बेखौथ' बिनि बिबथैया लानानै थांबाय ओमफ्रायथ' बियो नोंनि आंनि मा आबै नों मा मिथिगौ देलाय खिन्थालाय बेथ' बियो आबौ नोंनि नोंनि माने हाथरखि आबैया नोंनि लोगोआनो जायो नंगौ आबौ हाथरखिया आंनि लोगो जायो औ आबौ जेब्ला आबै इलिसानि आथिमंगल दङमोन बै समावनो जोंनाव फैनायाव लोगो जादों आरो नोंसोरो बिदिसो जादोंना होमबा औ आबौ आरोथ' बे फट'आबो माने बै टाइमावनो लानाय आरो नाथाय अब्लाबो आं मानोथो बावगारखो दे सिन्था खालामनाङा आबौ लासै लासैनो गासिबो गोसोआव फैजोबगोन जागोन दे आबौ थांनाय दसे न' सिङाव जिरायै थां हा नोंबो दाबो आरो बारा थिग नङाना दे थां आबौ थां अके आबै आं दाइन थांफिनगोन ओमफ्रायो बांद्राय बिदि थांलाय फैलाय खालामबाय थानाङा आबौ नांगौबा नों बेवहायनो था नांगौ हजों न'आव था औ देहाफोर थिग नङियावलाय आरो माथो नोंनि नोमफाखौ दोनलांथिनगोन आं बाराखौबा थांथारोबालाय दे जागोन बोराय हा मानोथो खिन्थानो होआसै नोंलाय नोंबो जे आरोना डक्टरा हजों मा बुंखायामोन मिन्थियाखै नामा नों बिमा दानो डाइरेक्ट बुंजाथ'वा बेफोरबायदि बाथ्राया नाथाय खिन्थाबालाय मा जानो हायो बोराय दाथ' नै खिन्थागोनब्रा र' सम लानानै खिन्थागोन ना हा माथो इसेबां हाखु दाखुफालाय दासो हामांनाय गथ'खौनो आरो बायदिसिना बुंदेरनो नागिरबाय थायो आरोथ' बे जेबो गोसोआवनो गैखाया बिनि सायाव बायदिसिना खोथा बुंदेरनानै बिनि ब्रेनाव आसार जाया होमबा फारसेनिफ्रायनो साननानैनो बोरैबासिनसो जागोन ना नाथाय बिदिबालाय गावबा मालाथो गोसोआव फैगोन आबै हाथरखिनि महरखौ नुबाबो बोरैबा दुखुसो मोनसैहां दे गासैबो थिग जालांगोन ना जोंहाबोथ' हाथरखि आबैखौ मेहेरनो लाबोखागोन दा जागोन दे होमबालाय र' सम मोजां लानानै बुंगोन ना जोङो गाव एसे मोजां मोनग्रोथारथों गथ'आ थाब मोजां जायोबालाय मोजां जागौमोन आरो बांद्राय दुखु खस्थ' फैजानो बालायलाङो आंहा आंनि फिसाफोरनि जिउआव दे जाबाय दे आं सोंदों मेहेर आबैया बोरो नोंसोर थानायाव बोरै ओंखारलांनो मोनखो बियो मेडाम मेहेर बाबाया माने डाइरेक्टनिफ्राय मोनसे खामानिखौनो थिग मावनो हाया नोंसोरो बाबाया उन्दुनोसो बुंदोंमोन मेडाम माब्ला ओंखारलांखो आं जेबोखौनो मिन्थियासै आच्छा फैसा बिथन मोननाय टाइमावथ' बिथनखौ फुरानांगौ नोंसोरनो नाथाय आंनि फिसालाखौ बेफोरबायदि थानो हगारहरबाय एसेबां बेराम जानायखौनो ओरैनो बावसुला जानानै दं बियो सरि मेडाम आरो मिन्थिनानै लाखा नोंसोरो नोंनिफ्राय बेथनखौ 2000 दानगोन आं मिथिबाय मेडाम आं गोसो जानानै बिदि जेबो खालामाखै आंथ' जा बुङो बेखौनो खालामदोंना नोंसोरखौ मानो दोनदों आंनि आबा मेरि थाखाय ना नाथाय नङा आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोख्रै रुमनिफ्राय ओंखारलांदानो गोथाव जानो मोनसिनदों नाथाय खामानिफोरखौबा मोजांखौनो मावा दा आंनि आबायाथ' बहा थांखो बेलाय अबाव थाङो बेलाय
जोरिमोन आं दंहैयो बियो माब्लाबासो सन्देहसो जालायलाङो आङो जेनेबा आंनि फिसाला नि जुरिनि फिसाला गथ' साला बेबो बिमानिख्रुइ बांसिन जुरि न'आवथ' सफैबाय नै नानि औ दादि मादैयाबो गैया सिखारनोनो हाया जादों न' सिङावनो दङ र' दाथ' आं फैबायना आदै थाबैनो हामगोन दे मादैयाबो ओमफ्रायथ' जि गोबावनि उनाव फैबायना आङो नोंसिनाव आदै जायगाफोरखौबो गासैबो सोलायनाय मोनजोबथारदों औ मोनखासिगोनथ' बेसेबांबा गोबाव जाबाय नों जोंनिफ्राय थांनाया औ आदै साननैसो थालांथ'नोसै मादैया मोजाङाव फैसान्दि जोबोद गोजोननाय थाबाय नानि नोंजों जोंनाव फैबाय नांगौनि समावलाय आदै आं रावखौबो माना खालामखाया र' नों मादैखौ खिन्थाहैनि आङो फै नानि न' सिङाव जिरायफै दे जागोन दे आदै नै खोनादोंना आलासिया फैबाय नै हजोंबोथ' मेहेराबो आंखौ गोसोआवनो गैलियाना आरो हजोंब्लाबो आं थानोनो मोजां सुखुवाखै मेहेरनि सोलायनाय गासैबो बाथ्रा गोसोखांब्लानो बोरैबा मोनग्रा जाबाय साननैसोखौ बे आदैमोननावनो थाथ'नोसै आङो एसेब्लाबो मोजां मोनबाय बायो खोमा हजोंब्लाबो बिदिनोखासै आरो दाथ' मादैयाबो लोमजादोंबालाय ओमफ्रायथ' बयनिख्रुइबो बांसिन मेहेरनोथ' आंनि गोनांथियानो गैयाना आंखौ जे बावबाय आरोथ' मालाय बिमा दं आंलाय मा खालामनांगौखाय मा होननानै आं मेहेरजों नुजाबाय थागोन जेराव बे गोसोआवनो गैलाबा जेबो बेनिख्रुइ साबसिन साननैसो सिरि थाथ'नोसैना आङो अब्लाबो आं नोंखौ गोसोजोंनो जोबोद गोसोखाङो मेहेर नों गोसोआव गैयामालाय मा जादों आंनि बिखायावथ' अराय सम थाबाय थागोन ना आरो बिनि सेराव थानानै जेब्ला बे आंखौ सिनाया बांसिनसो दुखु मोनो आङो मानोबा बिदि जाखो नोङो नाथाय ना आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो दे सानसे नोंबो आंखौ गोसोखांफिनखागोन आंनि गोसोआनो बुंदों बेवाइफोर नों बिसिनि न'आवलाय मानोथो फैबावखो सिगां समाव नोंनि मादैयाबोथ' जिबायदि खालामोन नोंखौ मानोथो फैफिनखो होमबा बिसिनाव बेवाइफोर दा मादैया लोमजादोंनो आरो दादैया आंखौ गोनांथि जादों होननानै लिंबोदों अब्ला दसे समखिनि फैनायनिलाय मा लस जानो बेबायदिनो जायोलै गोनांथि जाबाल' नागिरफिनखायोना मिन्थिगौ आङो नाथाय माखासे खोथाफोरखौ आं गोसोआव लाथाबबाय थानानै बेबायदि गाज्रि मोननानै थाबाय थाग्रा नङा सोरखौबा गोरोन्थि खालामदोंब्लाबो निमाहा होनायखौनो देरसिन सानो आङो थारैनो नोंनि साननायफोरानो बिराद मोजांलै गासैनि गोसोआबोथ' समान नङाना गावबा गावनो सोरिया खासखि आंबो सोरखौबा बेबायदिनो निमाहा होनो हायोबासोमोन नाथाय नोंनि बायदि आंनि गोसोआनो थिनालै आं बुजिदों सानसोरां नों मानि बाथ्रा बुंदों नाथाय नों जुदि साननानै निमाहा होनो गोसोब्ला होनो हागोन बेथ' नोंनि सायावसैना जानांगौ सना आब'आबो बुजिस'नो हायियावसो बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांदों बाददेलै बिनि खोथाखौ नाथाय अब्लाबो नोङो बांद्राय गोबाव दाथालै औ जागोन दे बेवाइफोर मेहेरा मोजां मोनब्लाथ' नोंखौ मालाबा फैहोनाय नङामोनलै आंलाय आरो माथो बुंबावनो आंनि जेबो खोथाखौनो गोसोआव गैयाबा बियो जेब्ला बेसेबांबा आंगो जाखांनायनि उनाव सोरबाया सोरखौबा बावगारलाङोना जोबोद दुखु मोनो गोसोआ आंथ' आरो मा बुंबावनो बिदि होनबाथाय सना दाखुखौसो गोसोखांलै आङो मालायनि जिउखौ बरबाद खालामलांबाय बे साला दुखु जानाङालै मेहेराबो नायल' थाबैनो गाबोन समफोरनो गोसोआव फैखागोन बियो नोंखौ आरोथ' बयनिफ्रायबो सिगां नोंखौ नागिरग्रोगोन बियो फाग्ला साला गावनि हिनजावखौनो बावबायलै बियो ओमफ्रायथ' बे आंनि फंबायमोनखौबो सिनायलाना जेबो टेनसन लानाङा दे औ आंथ' आरो बिनि मोजां जानायखौ नेनानै थाबाय थासिगोन नोंसिनि अनलायनायाबो ना बेसेबांबा थारलै सासे माबा प्रब्लेमाव गोलैयोबा थेवबो बेसेबांबा फोथायनाय दं देनाय नोंसिनि गेजेराव आं आंनि माखासे थांनाय समनि बाथ्राखौ बावगारबाय आबैयाथ' बिदिनो बुंदों माथो नाथाय माखौ बावगारखो आं जेन'बा आंथ' हाजार सानब्लाबो माथो गोसोआवनो फैथारालै मा जादों जानायाथ' आङो ओइ बेबायदिलाय मानो बावगारनांगौ जाखो आंलाय ओमफ्रायथ' ओरैबायदि मोनदों आङो जेन माबा सबसे आंगानो गोमानाय बायदि मोनथारदोंलां बिदिथ' आंहा मा दं देनाय सानबाबो सानस'नो हालालै मेहेर माथो
मेहेराबा? नों बेयाव औ सानदोंमोन दसे नोंजों ओरैनो रायलायनो होननानै ओमफ्राय आं रायलायनो बादों रावजोंबो दे दसे रायलायदो दे जेबो नङा रायलायनो बादों होनखाबायना बानालाय बोरै जानो गावनि बिमाजोंनो मामास बय माया अ दे आरो होमबाबो आंबा गोसोखौनो मोजां मोनथाराखै मोनगोनबो बोरै हाबा नों दा जेबायदि मोनदों जोंबो बेनिख्रुइ बांसिनखौनो मोनदों गाज्रि नों मिथिगौ आरो मिथिगौबो होनजायो मिथियाबो होनजायो दा जोंबो नेनानै दङ नोंनि मोजाङाव फैनायखौ आंथ' गावखौनो गाव सोंथि खालामगासिनो एन्सारखौसो मोनाखै आङो बुंनो गोनाङाथ' गोबां बाथ्राबो दङ आबा नोंखौ नंगौना अब्ला बुङा मानो बुंगोन आरो नोंबो मिथिलांजोबगोन गासैबो आं माखासेनो आंनि जानानै थांनाय बाथ्राखौ बावगारबाय नाथाय बेबायदि मा जायामोन आंनि जिउआवलाय मानो गोसोआव गैया आङो गोसोआव फैगोन आबा लासैनो फैजोबगोन गासैबो खिन्थानोसैसो नामा नै दा खिन्थाबानो फोद्दासो खांदोंगोन आयु आं नङाहाय रायजालाबायगोनसो नङाबा डक्टरजोंसो रायजानायनि फाव जाथारगोनहाय एसे नेबावनोसै र' गोसोफोरावनो बायदि बायदि सोंथि बायदि बायदि साननाय फैलाबायबाय नाथाय मानो बिदि जागासिनो आं हमनोनो हायाखै आबा मोनसे जाथाय जाबाय बेवहायनो नोंनि गोसोखांथियाबो थांबाय आच्छा आरोथ' बेसेबांबा सम बारलांबाय थेवबो नाजालाय आबा एसे नाजादों र' औ जेनेबा नोंनि लाइफआव आबा नों जानानै थांनायावनो माखौ गोसोआव दं आबा नोंखौ मिथियोब्रा गोसोआवथ' नोंसोरखौ दंजोबो ना अब्ला माथो बावखो आंलाय बावदों आबा नों बावथारदों मा नोंनिनो सबसे आंगोखौनो बावदों नोङो आंगो नाथाय सोर आंगोनि बाथ्रा बुंदों बे जुरि ममा आयो बिसिनायाबो जि मोजांखालै माथो बेफोरबायदि आराम गाद्दि गोनाङाव दिनैसो थानो मोनदों आङो नाथाय आंथ' बिनि पकेटखौ मारिदोंमोन ना बिनि फैसाखौथ' आं 5,000 मानि दाख्लै लुथिनानै लांदोंमोन ना ओमफ्राय बे आंखौ हमनो हायैखायसो नङाब्लाथ' थुनजिलि नोंखौ जेलावबो हरनो हानायमोनथ' बोरैबा मिथिनानै जुदि आंखौ बियो हमथानानै लाखियोब्ला इयो जानाय नङा ओमफ्राय आंथ' हादोरसे मजबुर ना मा दंब्रा बेनावलाय मा मोनो माबा मोनसे लानानै थांनांगोनलै माथो बेखौथ' आङो सेकेन्ड हेन्ड फानबा बिराद एसे मोनगोनलै आयो एसे गोदान सेनाबो जि गोथाव मोदोमदों थुनजुलि बे बिमा बिफा बिनिया मानबे सोना लाजोबसै र' थुनजुलि आरे मा खालामबाय थाखो नोंलाय आन्टी माबा आबायाथ' माला सफैबावगोन एसे लेटसो जागोन ना मागोन बेखायनो नोंखौ एसे ओंखाम जानोसो लिंफैदोंमोन आङो दा आबाया बुंदों नालाय आयै दायो ओंखाम जालांथोंसै होननानै ओंखाम आं जाथ'लायला खोमा मानोसै दा आबा फैब्ला दोनलांथोंसै दुगैदो ओमफ्राय ओंखाम एसे जानानै दा आबा फैब्ला दोनलांजाबानो जाबाय जागोन दे होमबा ना ओरैनोथ' जोंहानाव लाजिनाङा दे आरो मानो होनबा गासैखौबो जोंहा न'नि मानसिया बयजोंबो फ्रिखा दाथ' नोंबो जोंखौ मदद खालामदोंनो आबानि लोगोबो जे बहानिथो नोंलाय आं बे गामि खाथिनिनो आन्टी गामिना माबा मोनसे मुंबोथ' थागोन कमलागुरि होनो आयौ कमला फिथाइ मोनसे गारो नामासै जायखिया बेनो मुङा ओंखाम जानो फैदो आं खुरनोसै दे जागोन दे आन्टी आयौ बादावलायदोंहाय आङो मानो बादावनांगौ आंखौलाय नङा आन्टीयाबो गिलायो नामा नाय आंनि मेगनावहाय आंनि मेगनाव गिनाय मोननाय नङा नोङो आंखौनो मेगनजों फेजेननो गाज्रि सायां जा जियानो जा नैबे जुरिया जेखौबो गिनायावनो गैया आरोथ' चेलेन्जसो होयो आङो आन्टी दे फैदो बेनालाय बिमाया खाथ्राथार माथो